बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ। मैया थांनाय 19 फेब्रुआरि शुक्रबार खालि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बेंगल सिमनानि श्रीरामपुराव पुलिस बिफाना मोनसे जुनिया संदाननायाव गोबां बिबांनि गान्जा हमनायजों लोगोसे गं 6 ट्राकनि सालायग्राफोरखौ हमनो हायो। गसाइगाव महकुमानि पुलिस बिफाननि फोरमायनाय बायदिब्ला गारियाव गासै 90 थफ्लानि गान्जाखौ डिमापुरनिफ्राय कलकातासिम लांनाय राहा खालामदोंमोन। हमनो हानाय गासै 90 थफ्लानि बिबाङा 833 केजि जागोन होनना पुलिस बिफाना फोरमायो। हमनो मोननाय गासै गान्जानि बेसेना खमैबो 1 कौटि रांनि जागोन होननानै पुलिस बिफाना फोरमायदों। नैथियाव, जम्मु काश्मीराव उदखारिफोरा पुलिस जवाननि सायाव नोजोर होनानै हाथियारजों हरखाबै मैया थांनाय 19 फेब्रुआरि शुक्रबार खालि सानजौफु समाव हरखाबै गाग्लोबो। श्रीनगरनि बाराजुल्ला हालामाव उदखारिफोरा पुलिस जवाननि सायाव हाथियारजों गाग्लोबनायाव सानै पुलिस जवाननि सुबुङा जिउ खहा जायो होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। थामथियाव, आसुनि दैदेनगिरिफोरा सामफ्रामबोनि बाहायजानाय मुवा बेसादनि बेसेन बारायनायखौ होबथानांगौ होनना दाबि खालामदों। बेदरना हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि फरायसा आफादनि आफादगिरि गबिन्द सरनिया, सोलोंथाइ नेहाथारि दुलुजित दास, कुमारिकाटा आन्सलिक फरायसा आफादनि आफादगिरि प्राणकृष्ण दासजों लोगोसे 100निबो बारा आसुनि मावथिफोरा बाहागो लादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। ब्रैथियाव, गलाघाटआव जाबाय थानाय इउबिपिअनि बोसोरसालिया जथुमायाव इउबिपिअनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दानाय जाबाय। बे गोदान आफादाव मनरन्जन बसुमतारीखौ आफादगिरि महरै सायख'नाय जाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला इउबिपिअनि लेङाइ आफादगिरि महरै रतन बसुमतारी, गाहाय नेहाथारि महरै पीताम्बर ब्रह्म आरो लेङाइ गाहाय नेहाथारि महरै अमित बसुमतारीखौ सायख'नाय जादों। गासै सा 40 सोद्रोमाजों बे गोदान आफादखौ दानाय जादों होनना मिथिनो मोन्दों। बाथियाव, बजालिनि बिशाल स्वर्गियारिया मबाइल फनजों सुंद' सावथुन दिहुननानै देरहानो हादों 3 इन्टारनेशनेल बान्था। आबादारिफोरनि खस्थ'नि सायाव दिथा खालामनानै वार्किं मेन मुंनि 7 मिनिटनि सुंद' सावथुनखौ बानायदोंमोन बिशालआ। बे 7 मिनिटनि सुंद' सावथुन वार्किं मेनआ इउर' फिल्म फेस्टिभेल आमेरिकायाव शर्ट बेस्ट मबाइल फिल्म एवार्ड उइनार जानो हायो बिशाल स्वर्गियारिया। दथियाव, मैया थांनाय 19 फेब्रुआरि शुक्रबार खालि मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय ISL जोलुर बादायलायनायाव इस्ट बेंगल एफसिआ 1 गल सोनो हादों आरो बिनि हेंथायै गेलेनाय ATK एफसिआ 3 गल सोनो हानानै इस्ट बेंगल एफसिखौ फेजेननो हादों आरो दिनै जानो गोनां ISL जोलुर बादायलायनाया मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जेमशेदपुर एफसिनि हेंथायै मुम्बाइ सिटी एफसिजों गेलेनायखौ नुनो मोनगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।